बायरानिफ्राय ओंखाम बिहरबायलै दिनै नानियाबो खुसिदा गावनि This is mine. This is mine. Waffles, very good. Open for me. ले खबर जाजने चाउमीन, wafers, चाउमीन. ये क्या है? चीज टोसाडो. This is quesadilla. अब तक ओपन नहीं हुआ है quesadilla. ang tumitya mama mate ang na chow mein ane best. Na ino waffles, how was it? Yes. Tasty? Yes. You like it? Show me your hands. Good night everyone. Good night, everyone. See you tomorrow, bolo. See you tomorrow. Good night, good night, everyone. नोंथांनि लाइफआव जुदि मोनफा मोननै बैड चैप्टर्स फैयो बे नङा कि नोंथांनि स्टोरीया जोब्बाय विथ दैट सेड गुड मॉर्निंग एवरीवन वेलकम बैक टू द चैनल आशा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ दिनै जाहैबाय मंडे खामानि एकदम पीकआव दङ ओमफ्राय नानिनाबो क्लासआ अनलाइन क्लासेसआ स्टार्ट जाबाय गुरु विष्णु गुरुदेवो महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः berat dong Raiza nari kelas kalama hoनबाय थादोंमोन दे होमबालाय दिनै भिडियोखौ स्टार्ट खालामदिनि नोंथांमोना नायलांदो दे ये क्या है इनु लेटर very good you can use Sounds? your baby next I तू अभी मॉम करके क्या करेगी खेलेगी very good गेलेनो लुगैनाय आम ताल्ला खामानिया गोगोम खादानि आंना नोंबोसैयासो संसिगोन तेरे को ही बनाना पड़ेगा आज मेरे पास तो टाइम नहीं है क्या बन रहा है रोटी सब्जी सैलड सब्जी क्या है आलू मटर दिनैबो बेरेफुंजानि दखानाव थांनानै जिनिसफोर लायनांदों जेबो गैयामोन मोनबोबाय एसे नानियाथ' न'आव गेलेदोंदां लोगोनि बिलोगोनि न'आव नायनि बिलोगोनि न'आव दंखायो बियो नै You have a long life. Very nice. Go, I want chadar to sleep. Huh? To sleep, I want bed. चुन्नी को ऐसे नहीं डालो चुन्नी लो ओके मेरा ही उधर है खाता लंगलाय ऐसेला गेलेथोंसै अख्राङा नायनोसै माबायदि खोमसि जाखादों ओरैथिं बिराद खोमसि ओमफ्राय ओरैथिंना स्रां नै एसे मैगंफोर बिहरबावदोंमोन जाग्रा लोंग्रा नहर का उसमें डालो ना नहर का इसमें डाल दे नानिनिखौ आलदा बैग लाबोखाबाय नङाबा नुबा दानो बिगोन बे बकरा की साइज देखो फारौफोरनो आलदा माइरं बिहरखाबाय लाखांबायलै थांफिनदिनि थ' सारि माला थांनांगौ पापा मैं सोनिया लगाऊं बोलो मेरे को मालूम नहीं वो गंदा धोनी को मालूम है ना सोनिया you know I don't know that song मेरे सोनिया वो वाला चाहिए you sing the song full ना Alexa होमबा जों आंजों जागोनसै ओमफ्राय नानिखौ दा दसे उनाव जाहोनसै जों जाखांनायनि उनाव ओमफ्राय फारौफोरनोबो आलदा माइरं बिहरखाबाय बिसोरखौ नेहोला बांद्राय बेबायदि गोबाव जायोना एखनबा जों जानाया देलाय जागोन दिनै नै रोटी छाछ
बांद्राय जेबो गैया नैबे थिंख्लिखौ गोसोआव दंना बिरियानि फैनाया बेखौ दा फारौनि माइरं दोननो बाहायसिगोन रियुज खालामनांगौ जेसेबांखि हाया बिलोगो सानैजों माबादि गेलेदों नायगोन साथा थाथा मा दंथाय थिनथा जाबाय थिनथा गेले गेले दास जायो हैं तो दादी का फोन क्या होता है खोनाबाय नैबे जाहैबाय नानिनि सेन्देल मा गाननो गोसो जादों मिथिया उन्दैनि हामला बेखौ मा खालामबावनांगौ एसे सेन्देल बादि बानायना होनोसै नैबेखौ हास'नानै जानना जाया नायनोसै नैबे खिथुनिखौ हास'ना होबाय गानजाथ'बाय गेलेनायनि आन्था थेंक इउ नै नानिया मा ट्राई खालामगासिनो ओह सुपर वन टाइम में ऑन कर दिया इन्होंने अभी ऑफ करके दिखाओ हो गया ऑफ कर दो देर पोनांगौ एसे This is the Spider-Man. Spider-Man ooh थ उन्दुनोसै Take care, bye-bye. दिनैथ' भिडिअखौ होनाय जानाय नंला रायजोफोर टाइमिंखौ एसे चेन्ज खालामनो नागिरदों आङो मानोना एसे खामानि जानानै फैदों ओमफ्राय आं सानदोंखि फुरा दिननि ब्लगखौ खालामनानै मोनायाव एडिटिं खालामनानै नोंथांमोनानो आं अखानायै फुंनि 5टा नङाबा 6टायाव हगारगोन सामफ्रामबो बे जाहैबाय गोदान टाइमिं एसे आंनि अफिसनि खामानिया हेम्पार दाजाथों होननानै बे टाइमखौ लानाय जादों दे नै जोंना अखा हालायबाय सान्दुंजों अखाजों नानिया जोंना सिखारबाय पापा का 7 बजे तक मीटिंग है अब मम्मी के साथ खेलो थोड़ी देर ठीक है पापा ओके टाइम फॉर टी काला चाय हैं काला चाय मीटिंग दंलै मीटिंगाव थांसै 6टानिफ्राय 7टासिम हाब मीटिंग जोब्बायलै बिमा फिसा मफाय थांखोथाय टाइमाव फैदा जाखो 7:30 जाबाय नै दाबो ओंखाम संनाय जाथ'वाखै जोंना Meher what you doing there hello come ऊपर आ जाओ मजा आया खेल के हैं ओके हाई फाइव ओहो सेंडल आने के दाब चुमी very nice come Orange बोलना orange okay इधर डालना okay दादी अम्मा और कौन सा कलर पर्पल It's not square, it's diamond. It's diamond. Mankri. अंकरिंग कम जेब गया क्या है सब डाल दिया एक साथ दाल चावल सब्जी उसको बोलते हैं खिचड़ी आया इतनी खिचड़ी से चले बे फेवरेट चिन्मय का फेवरेट दाउदी जाफान एक्सीडेंट दाउदी जाफान से साइडाव What is this? Dots. Yeah. Dots. This is for mummies. Huh? This is for mummies. Mummy's happy birthday is coming now. Okay, where is mine? Okay, I'll give you this now. दिनै सानसे खामानि जाना दासो फ्रेश जानो मोनबाय ओमफ्राय नै नानिया मा गान्दों फालाय Alexa. What is this? Alexa, जेबो गैथ्रालै जोंना नै खिचड़ीसो दोनै खिचड़ी नानियाबो खिचड़ी जागासिनो दहिजों एसे ओमफ्राय मोनसे सिरियास बाथ्रा रायलायनो नागिरदों नोंथांमोनहाजों ओंखाम जागोरदिनि ओमफ्राय रायलायफिनगोन दे थिखाजों गेलेदों दावहा नांदों
चला गया यो ये देखो चला गया उतना नहीं चला गया मम्मा इधर ही चला इधर ही जा रहा है बोला नहीं इधर है कर लंग भाई ओके ओके जा भाई होमवर्क कर रही हूँ होमवर्क कर रहे हो अच्छा से पढ़ाई करो जाओ पेंसिल लेके आओ और वो फादर है वो मम्मी है और वो दादी है और वो दादा है और वो बेबी है किधर मैं कुछ वो दादा एलिफेंट ओके वेयर इज इनो पेंसिल मिला हाँ ब्लू पेंसिल मिला ठीक है जाओ होमवर्क करो बाय गुड नाइट बोल दो सबको बाय बाय गुड नाइट दासो एसे रेस्ट मोनबाय ओमफ्राय थांनायनि सिगां नोंथांमोनहाजों फंनैसो बाथ्रा आं बे खोथाखौ नोंथांमोनखौ सिगिनो बुङाखै खिन्थु COVID-19 एटलिस्ट बोसोरसे बोसोरनैजों जों थाथारगोन बियो ओंखायनो नोंथांमोनहा मोननै जिनिसखौ ध्यानाव लाखि फार्स्टआनो जाहैबाय फैसाखौ जानला मोनला दा बाहाय जुदि नांथारगौ होमबासो बाहाय नङाबा जेसेबां सेभ खालामनो हायो जेसेबां खामायगासिनो खामायनानै सेभ खालामनानै नाजा बे बोसोरनि समाव बुंनो थाङोबा बे बोसोराव जोंनो गारि नाङा घोड़ा नाङा गस्लाफोर नाङा बेफोरबायदि आबां जाबां बुस्थुफोरखौ एकदम बे बोसोराव बाथोथार नोंथांमोनहा मिनिमालिस्टिकजों सोलिनो नाजा अब्लासो जोङो बे पेन्डेमिकखौ मोजाङैनो जुजिलांनो हागोन सेकेन्ड पइन्टआनो जाहैबाय बिराद खम साख्रि ओंखारगोन बे 2 बोसोराव नोंनि हटेल इन्डास्ट्रि नोंना टुरिजम इन्डास्ट्रि बेफोर गासिबो थाब जानानै दङ दा बे मोनसे इन्डास्ट्रिनि खोथाल' बुंदों आं बिदिनो गोबां इन्डास्ट्रिसफोर दं जेराव खामानिया एकदम थाब जानानै दं बेफोरबायदि खामानिया ओंखारफिननो मिनिमाम बोसोरथाम बोसोरब्रैसो नांगोन जोंनो ओंखायनो नोंथांमोनहा दा फार्स्ट पइन्टआव जे बुंदोंमोन आं फैसाखौ सेभ खालामनो नाजा प्लास नोंथांमोनहा गोदान स्किल मोनसे सोलोंनो नाजा दा जुगा जाहैगोन इन्टारनेटनि जुग गासिबो खामानियानो इन्टारनेटआव जाजोबगासिनो दामानि ओंखायनो जुदि अनलाइन माबाफोर खामानिफोर रोङोबा नोंथाङा जुदि सोलोंनो लुगैदोंबा नोंथांमोननि मबाइल दङ मबाइलखौ मोजाङै बाहायनानै मोनसे स्किल सोलोंनो नाजा बे टाइमाव देले लोगोफोर बांद्राय गियान जाबाय नोंथां बांद्राय गियान होला दिनैनि भिडिअआ बावनो एन्ड खालामनाय जासिगोन नोंथांमोनहा जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरजों शेयार खालामनो दाबाव आनटिल द नेक्स्ट वन टेक केयार बाय आरो मोनसे खोथा जोंनि भिडिअ रिलिज टाइमिंखौ जों सोलायबाय फुंनि 5टा नङाबा 6टानि गेजेराव जोङो रिलिज खालामगोन आसा खालामो नोंथांमोनहा सापर्ट खालामगोन जोंखौ देले लोगोफोर गुड नाइट एभरिवान